टिकेट सानदोंसो गोसा जाना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जोङो दायो माबायाव फैबाय टलावहाय फैदों ओमफ्राय बेयाव मा दङ बेखौ एसे जों नायथ'नो नोंथांमोननो देखायलांसै ओमफ्राय जोंजों लोगोसे आरो दंबावो मानसिफोरा बिसोर सफैयाखै जों सफैग्रोबाय आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय गोदो गोदायनि जारिमिनफोरखौ एसे देखायलांसै आरोना मा दङनो ओमफ्रायो मुथा माखौबा बुंनो जाना फैनानै दासो सान्थि उनाव बिराद उखैबायमोन आं दे माखौबा बुंबालाय बुङाबालाय आरो बुङासै आरो माथोखौ नै टेङा बेनो गिदिरखा मुथुआ सिद्दा दङ देलाय सिद्दा थालाय आं नोंखौ धुम गावहरनि नै इथिंजाय माबाया मा होनगोन इखौ लान्जाया बिथिंजाय ओमफ्राय खर'आ इथिंजाय आरो नोंखौ गावहरनोसै आं 1 2 3 धुम ओमफ्राय नैबे हा नुदोंना बे हाया जि मोजां फुल दंमोन ना आरोना बेफोरावहाय ओमफ्रायो मालाय माबा जोबदोंनो दायो इलाय इथिंबोमोन खोमा ओइ नमिता इथि दंना गैयामोन दंमोन ए बुखुजोब्बाय माबा जाबायदां आरो जेनेबा हामा जाबायदां ओमफ्राय गोदान गायसिगोन नामाथाय नै लांदां ओमफ्रायथ' जोंना बेरायनांगौ जायगाया बिराद दंबावो मोनसे खोथाया ओरैबायदि जाहैबाय आङो ओइ खनसे शिलंआव थांदोंमोन नालाय ओमफ्राय शिलंआव थांनायाव सानसेयावनो जि जायगा बेरायबाय ओमफ्राय ड्रेसखौबो जोङो रुमावसो दोननानै बेरायदों नालाय ओमफ्राय दा ड्रेस गांसेजोंनो आङो खैबारबा ब्लग बानायबाय आरोना ओमफ्राय बेयाव ओरैबायदि कमेन्ट फैनाय आरो ड्रेस गांसेखौनो गाननानै बेरायबाय थादों मादों ड्रेस ड्रेसफोरानो गैयादां मादां बेफोरबायदि फैनाय आरोना ओमफ्राय एबारावबोथ' इदिनो जाहैबाय आंना बे ड्रेसजोंनो ब्लगा मोननै गाहाम जाबाय नालाय ओमफ्राय सोरबा साननो हागौ माने गासिबो सानाबाबो इदि बुंग्राबो थायो नालाय ओमफ्राय बुंग्राफोरा साननो हागौ आरो गांसेजोंनो बेरायफ्लेबाय थादोदां ओरैदो दांनानै नाथायबा बिदि नङा सानसेयावनो लानाय ब्लग नालाय ड्रेसाथ' गांसेयानो थाखागोनखा ओमफ्राय सिगाङाव एसे बुंजाखानायखाय दा एसे खोन्थाना होफिनबाय आरोना ओमफ्राय नै जोङो गोजौआव गाखोफैबाय जेबोथ' गैद्राया माथ्र' बिदिल'सो नोंसोरखिनल' होरो नोंसा बेवाइफोरा फायानो नै जोंना बर' सिख्लाया दासो मोनफैदों खाम जाबाखै मा मैगं जाखो आयौ दोहै फुंनियानो उखैयाखै थाङाखै नै मानसिफोरा बेरायनो फैसोदों मालाय होरो हबेयाव सिङाव हाबनांगौबा हबेथिं लामाया इयाव मा दङ उदालगुरि टला रास्ता कोड सिनायो नों लामाखौ लामा दङ ना गैला हाद्रि बुफुंदों हा डिजाइना हाय सोर थायोमोन इदि खोमसि खोमलायाव नै इदियाव लाइट फोजोंना लाइट फोजोङो इयाव लायालै खोमसि खोमला बन्द गोजौआव थांग्रा मानि थाखाय बन्द ना थांहोला आयौ दंलै जेबो नालै Hai. Peta. Hai, Peta. Hai.
Hai. Kasihबो. Nay bitingजाय सानै मानसिया फट'शट सोलिगासिनो दे मोजाङै ला मा जाखो इथिनाय थ' थांसैनो जोङो जयसागर फुख्रिखौ नायखांबाय नायखांनानै दायो शिबदलाव मोनहैलायबाय आरो बारा गोजान नङा बिसोरो एसे खाथि खाथिसो बेनिखायनो थाबैनो मोनहैबाय ओमफ्राय नै हाबहैबाय जोङो बेयाव टिकेट लालायलाया आरो जिखिजाया हाबजायो ओमफ्राय नै मन्दिरा इदि एसे गोबाव नालाय बाखुरा जाबाय नै ओमफ्राय गोजौथाराव नै बे बुस्थुआ सनानि आरो जुम खालामनानै लादोंमोन बेनिखायनो पिक्चारा बारा मोजां फैयासै ओमफ्राय नै गाहायाव बेबायदि डिजाइन बानायनाय दङ ओमफ्राय बेथ' बिराद गोजौ नालाय हनै बैयावहाय फारौ मासेल' नङा माने आं मासेल' नुहुरबाय गोजौथार नालाय गाखोनानै दङ आरो ओमफ्राय नैबेखौ आङो मोजां नुनायखाय एसे भिडिअ लाबाय ओमफ्राय नै डिजाइनफोरा माबायदि बिबारफोरा माबोरै लुसोनायथाय बेफोरखौ एसेबां रोजा बेफोरो बिराद गोबाव जोरगोनदां आरोना जेबो जानाय नङादां बायदि मोननानै लादों आहमफोरनि लुनाय मा बुंनो न' लोगोफोर मालाबा माजों बानायनानै लुसोनाय ओरैनोथ' फरायनायाव मोनदोंमोन मोननाया गैला बावगारजोब्बाय गोदो गोदायनि फरायनायखौलाय बहाथो गोसोआव थाबाय थानो ओमफ्राय जोङो बे मन्दिरथिंनिफ्राय ओंखारबोनानै माबायाव बिनि खाथियावनो दं आरो फुख्रि बिराद गिदिर बेयावहाय ना गिदिर फायसैनो जाग्राफोर गारना हरनांगौनो नाथायबा जोंहा गैया जाग्रा लांफानो बावगारबाय ओमफ्राय जोङो नाखौ नुवासै नुनाया नुदों मासेल' फिसा नुदों ओमफ्रायो गिदिरफोरखौ नुवासै आरो जोङो हांसोफोरखौनो एसे नायसाबलाबायदो ओमफ्राय जा हांसो थाखायोना बेयाव Hey, nama nak kugas si beta ada. Ayo anda mama ketin dia menjaga sini. Mana beli? Dia pulang kan? Oh, ni naya lagi per. Lentang mana ban udah nuan kai. Ni biar nama si dong. Senten udah ngang nate ba. Oh, ni bin. Namun ada. Hang solo. जोङो बिराद बेरायबाय ओमफ्राय बेराय हाबायबो मोनालायबायबो ओमफ्राय दायो माबायावहाय बे शिबसागराव जोंनिथिंनि अदालगुरिथिंनि बायदि बिशाल मार्केट दं आरो ओमफ्राय एसे दाम खमावनो मोनोनो बुस्थुफोरखौ ओमफ्राय मा मोनो एसे हाबनानै नायहैनि लाबाबो लायाबाबो हाबनानै नायहैगोन आरो ओमफ्राय एसे देखायलांसै आरो खोमसिसि जाबाय नै बिशाल मार्केटआ सिङाव हाबहैना नायनोसै मा दं बेसे दामनि Fala ikhlas deh kan ni mahal ikhlas. Nah, impai biawhai jeber dam kom ni dress mana zahai dong. Bisang ni belai. Ayo. Sel 299 ni onji ni gosla. Tu beta tap tu. Tu. Nih, hai Anjiya bidik segana. Anjiya bidik segana. Masa semen barang kan? Tu berat, tap. Nih, Anjiya ikut segana skat kau. Lazo. Nih, kurti.
बेसेबांनि बेलाय 349 भिडिअ बानायगोन ना लागोन बो नायग्रोदोंब्रा मोजांबोथ' नुनांगोन ना बेलाय मा शर्ट प्लाजो माबा शर्ट प्लाजोनो शर्ट कुर्ति गाननो मोजां जायो मोजां जायो दा इयो गान गाबोन गाननो लाखादो नोङो नमिता थांनायाव गाननो बे चुमकी दं गुसु बाखारगोन माथो गरमसो मोनबाय इयो Cuku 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 kucu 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 kaca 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 cucu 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 जोंना शिबसागराव बेरायनाया दिनैनो लास्ट जाबाय ओमफ्रायो बिशाल मार्केटाव आङो माखौबा मोनसेसो लाना फैनोसै होननानै नायहैदोंमोन गैया जेबोखौनो फसायासै ओमफ्राय नैबे गांसेखौ एसे फसायदोंमोन आरो कुर्ति ओमफ्राय 1100निमोन आरो बियो ओमफ्राय जास्राया आंनो एसे गिदिर सुख्रेबनो हानायनि अपसनबो गैयामोन ना बेनिखायनो आं लानाय जास्रायासै ओमफ्राय नै माखौबासो नायलागासिनो नैबे जिङावहाय थानाय गोथां रेरेया बिदि गस्लाया आंना दङ नङा बेखौबो आङो जोंनि उदालगुरिनि बिशालावनो बायनायमोन आरो दिनैनि भिडिअ'आथ' बेखिनियानोसै लोगोफोर जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दाना जोङो शिबसागरनिफ्राय न' फारसे फैफिनबाय थानायावबो एसे ब्लग लाबोगोन मा जाबोयो बेखौबो एसे भिडिअ बानायलांगोन आरो नेक्स्ट ब्लगावहाय आसा खालामदों नोंथांमोना नायगोन जायफोरा मोजां मोनो नोंथांमोनाथ' नायखागोन नालाय बिनिखायनो मोजां मोनग्राफोरा नायनो नेनानै थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय